गिदिंनायाव एसे दिगदार जायो गिदिंनायाव एसे मोजां गिदिंनांगौ दे जोंना जानमालै नोंसोरखौ मिनिया मोजां एगारगोन आं जानाय बावगोन आं सानदों सासेयाव लांगोन एबार खनसे खननै सुगोन दे माबायाव उनाव फसाय आथिङा नङा बे एफा गोजौजों बे हायथार जायो नामा जायो बिदिबाबो नायलाय खाजाबदों सासोदों एसे गोराथार खादों आथिं खाजाबनायखौला जिनानै आयौ खाजाबना खारनांगौ नै लासै लासै र' रेडि नोंसोर फैफिननांगोन ना माने फार्स्टखौ Pas second. जोंना फार्स्टलै बेयाव साथ'लाय Oi, men. Misal video. साथाम Pas second third. आया जों सादो बबे बिखौ नुवाखै खारनायखौ मिथिखाया बिसोरो देरहाबाय जाबा सागा Nah, Jina, miss mana? Kelas 9 benda, sani mana? Sialah sia. Mau nomor. Sarang ni sebab kita malah kerja kita. Woi, Nasri aman thado. Ayo beda. Video ni. Hunang. आथिं खाजाबना खारनाय आथिं खाजाबना खारनाय आथिं खाजाबना खारनाय Absi mundri geli nggak baca ya? Kata-kata jangan berlaku.